बयखौ बरायबाय आंनि फेसबुक पेजआव आरो आंनि इउट्युब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जों दिनै सावरायगोन WH फेमिलिनि वर्ड्स आरो इंट्रोगेटिव वर्ड्स आरो क्वेश्चन वर्ड्सआ मा जोंथ' खोनायो WH फेमिलि माने मा जों बेखौ गोनो गोथो साननो हागौ WH फेमिलि जों मा जायो जों बेखौ गोनो गोथो साननो हागौ नङा जानो WH फेमिलिनि सोमोन्दै लेखायाव गासिबो बिजाबफोराव डिटेल्स होनाय गैया बा होनाय थाया बेनिखायनो गासैखौबो जोङो मोनफा मोनफायै जयैनो मोनसे जायगायाव लाबोनानै बा कालेक्शन खालामनानै जों सावरायगोन WH फेमिलिया मा गोबां दङ WH फेमिलिनि थाखाय नाथाय बेहाय माखासेल' मेन दङ राइट बे मेनफोरनिफ्रायनो बाथ्राफ्रा जायो दा बै WH फेमिलि मेन वर्ड्सफोरा मा जों बेखौ मिन्थिनानै माने जों सावरायनायनि गेजेरजों आरो जों सोलोंनानै लानो WH फेमिलिया मा दिनै जों सोलोंगोन दिनै जों मिन्थिना लागोन WH फेमिलिया मा जों बेखौल' मिन्थिनानै लागोन राइट थ' जों बाथ्राखौ गोबाव खालामालासिनो जों व्हाइटबोर्डआव नायनानै WH फेमिलिखौ जोङो मिन्थिनानै लानो WH फेमिलि वर्ड्स इंट्रोगेटिव वर्ड्स आरो क्वेश्चन वर्ड्स राइट दा बे गासै मोनसेयानो WH फेमिलिनि वर्ड्स होन इंट्रोगेटिव वर्ड्सआनो बुं आरो मा होनो क्वेश्चन वर्ड्सआनो बुं बे गासै मा होनो मोनसेयानो ओके जों WH फेमिलि वर्ड्सबो होनो हायो बा इंट्रोगेटिव वर्ड्सबो होनो हायो बा क्वेश्चन वर्ड्सबो जों होनो हायो मोनथाम रोखोमाव होनो हायो राइट दा बर'आव मा जों बे WH नखरनि सोदोबफोर बा WH सोंलु सोंनाय सोदोबफोर राइट बिदिबो जों बुंनो हायो बा WH नखरनि सोंलु सोंनाय सोदोबफोर बेबायदिबो बुंनो हायो ओके दा बेफोर मा जों बेखौबो मिथिनो लागोन नङा जानो दा WH माने मा बे सोंलु जानो हागौ WH माने जों साननांगोन जाय सोदोबा W जों जागायनानै मोनसे सोदोबनि महर मोनो आरो जाय सोदोबा H जों जागायनानै मोनसे सोदोबनि महर मोनो बेखौनो मा बुंगोन WH फेमिलिनि वर्ड्सफोर होननानै जों बुंनाय जागोन दा जों बेखौ नायबानो मिथिगोन मा बेफोर जेरै नायदो फार्स्टआव जों हु WH नङा जानो WH जादों बेयो माने हु ओमफ्राय बेखौ मा होनो बर'नि मा होनो सोर ओमफ्राय बे मा होनो जाय दा बेखौ हुखौ नुनानै जों मिथियो बेखौ WH होनना बुंनाय जायो जों बेखौ मिथिबाय नङा जानो दा बेफोरखौ मायाव बाहायनाय जायो सोंलु सोंनायफ्राव बाहायनाय जायो राइट सोंलु सोंनायफ्राव बाहायनाय जायो नङा जानो मालाबा मा होनो सोमोन्दो फोरमायनायाव बाहायनाय जायो ओके जेब्ला जों बिनि बाहायनायखौ सावरायगोन अब्ला जों फारि फारि सावरायलांगोन दिनै मिथिनानै WH फेमिलिया मा आरो बेखौ बर' रावाव मा बुंनाय जायो जों बेखौल' मिथिनो लागोन दा हुम नङा जानो बर'आव मा होनगोन बेखौ सोरखौ आरो जायखौ राइट दा जों बेखौ मिथिबाय नङा जानो हुस बेखौ बर'आव मा बुंगोन सोरनि जायनि बेबायदि व्हाट ओमफ्राय व्हाटखौ मा होनगोन बर'आव मा जाय बेसेबां नङा जानो दा जों बेहाय मा होनो मोननै नुनानै गोनो गोथो जानांगौ कनफिउजन जानांगौ मारै सोर मारै जाय जानो मा बाथ्रा बुंखो गोरोन्थि जानांगौ गोरोन्थि नङा जेब्ला जोङो बेनि सोमोन्दै लानानै जों सावरायगोन अब्ला गासिबो बाथ्राया जोंनाव रोखा जाजोबगोन राइट दा नायदो हुइसखौ माने सोर बबे जाय बिदि बुंनाय जायो नङा जानो ओमफ्राय वेरखौ बर'आव मा होनो बबेयाव बा जेराव बबेयाव बहाय नङा जानो बबेहाय बेबायदि जों बुंनो हायो गावनि गोसो बायदि जिखुनु जाया बुंबानो जाबाय आं मा होनो बे बबेयाव आरो जेराव बे इम्पर्टेन्ट बेखौ लाबाय अके ओमफ्राय दा वेनखौ बर'आव मा होनजागोन माब्ला अब्लिक ब्ला माब्लाबो होनाय जायो ब्लाबो होनाय जायो मालाबा माने जेब्लाबो बुंनाय जायो नङा जानो जों मोननैखौ लाबाय माब्ला आरो ब्ला बे मोननैयासो गोनांथि बांसिन ओमफ्राय व्हाय माने जों मिथियो बर'आव मानो बा मानि थाखाय नङा जानो बे ओमफ्राय मा होनो Hनि दा जों Wनिखौ नायबोबाय WHनिखौ नायबोजोब्बाय दा खालि Hनियाव मोनसेल' दं माने हाउ माबोरै बेसेबां नङा जानो हाउ माने बर'आव माबोरै जागोन आरो बेसेबां राइट दा जों मिन्थिबाय बुजिबाय WH फेमिलिनि वर्ड्सफोरा मा राइट हु हुम हुस व्हाट व्हिच वेर वेन व्हाय हाउ बे गासै जाबाय बेयो मेनफोर नङा जानो बेफोरखौ लानानै गोबां बायदिसिना मा होनो WH आरो Hनि वर्डफोरखौ बेलेग रोखोमाव जों बाहायनो हायो बा बानायनो हायो राइट बेखौ जों गोबां सावरायला जों बे मेनखौनो जों सावरायबानो बै माखासेखौ लागायनानै जिथु बाहायनाय जों बेखौ गावनो मिन्थिगोन बा बानायनानै लानानै जों सोलोंनो हागोन राइट दा बे मोनसे गोनो गोथो जानो हागौ बेहाय माने मोननै होनो हु मानेथ' सोरसो मारै जाय जानो
नङा जानो बे मोनसे जोंना कुइसन थागोन बे गिदिर कुइसन थागोन हु माने सोरखौ मारै जायखौ जानो बे मोनसे गिदिर सोंलु हुस माने सोरनि मारै जायनि जानो व्हाट माने मा बा जाय व्हाट माने मासो मारै जाय जानो मारै बेसेबां जानो बे मोनसे गिदिर सोंलु जागोन हुइस माने सोर बा बबे बेल' जायो बा जाय माबोरै जानो हुवेर माने बबेयाव जेराव माबोरै जानो बा बहाय बेयो जागोन जेराव माबोरै जानो बेबायदि कुइसन हुवेन माने माब्ला बा जेब्ला जानो हागौ खिन्थु ब्ला मारै जानो बे मोनसे जोंनाव सोंलु थानो हागौ हाव माने माबोरै बोरै बिदिसो जागोन खिन्थु बेसेबां माबोरै जानो दा बेफोर जोंनाव सोंलु सोमजिगोन बेफोर जोंनाव माने कुइसन कुइसना जोंनाव थागोन नङा जानो हेजिटेसन थागोन जाय एडभान्स लेभेलनि सोलोंसाफोर बिसोरनाव बेबायदि सोंलु थानाय नङा बिसोर मिथिखागोन जाय जों बेसिकनिफ्राय जे सोलोंदों बा सोलोंजेननाय बेफोरनाव माने बेफोरबायदि सोंलुफ्रा थागोन राइट दा जों बेखौ क्लियार जागोन बा बेनि सायाव जों रोखा जानो हागोन माब्ला जों बेनि बाहायनायखौ जेब्ला जों सावरायगोन अब्ला जों माने रोखा जानो हागोन नङा जानो बेखौ गोनो गोथो साननानै जेबो गोनांथि गैया बे रोखा दङ जों एसेबाबो मिन्थिगोन नङा जानो दा जों बे हावनिनो माखासे नायनो बेफोरखौथ' माने फ्राय बाहायोआनो नङा जानो दा ओरै नायदो हावजों माने मास लागायदों हाव मास बेसेबां बिसान मानेथ' मिथियोना साननो हायो क्वान्टिटि माने माबा मोनसे क्वान्टिटि बेखौथ' मिथियो बिसान माने मा नङा जानो बेखौ आं उनाव बुजायगोन मोजाङैनो ओमफ्राय हाउ मेनि बेसेबां अनजिमा नङा जानो बेसेबां अनजिमानि दा एसे बुजिबाय हाउ फार बेसेबां गोजान बेबायदि जागोन हाउ लं बेसेबां गोबाव हाउ ओल्ड बेसेबां बैसो हाउ मेनि टाइम्स खनबैसे नङा जानो बा गले हाउ मेनि टाइम्स खनबैसे बेबायदि आरो बेखौ जों सावरायबानो मिथिगोन हाउ मेनि टाइम्स नों उमुक जायगायाव बेसेबांबार थांखो बा खैबार थांलाय फैलाय खालामखो हाउ मेनि टाइम्स बेबायदि राइट दा जों हमनो हाबाय जे हावखौ लाफानानै जों मा लागायदेरफानो हायो जों गोबां बाथ्रा जों बे हावजों जों लागायनो हायो जों बेहाय नायनानै मिथिबाय राइट आरो व्हाटजोंबो माखासे दङ हुइसजोंबो जों माखासे दङ हुवेनजोंबो माखासे दङ व्हायजोंबो माखासे दङ हावजोंबो माखासे दङ आरो हुजोंबो दङ हुमजोंबो दङ हुसजोंबो दङ बेफोर जों उनाव फारिनो जों सावरायलांगोन दा बे मेनखिनिखौ जोङो मिन्थिनानै लाबाय बा बुजिबाय माबोरै जायो नङा जानो ओरैबो जों एसे सोलोंबाय हावनिखौ खैथामान लानानै जों नायनानै जों मिथिनो हाबाय राइट दा बेनो WH फेमिलि माने मा जों नुनाय लोगो लोगो जों बुजिबाय दा दिनै सावरायनायनि गेजेरजों बुजिबाय जे WH फेमिलि माने WH फेमिलि माने सोंलु सोंनाय जिथु माने सोदोब जेरै हु नङा जानो जेरै हाउ जेरै व्हाट हुस which where when why बेफोरखौ माने हाउ माच हाउ मेनि हाउ फार हाउ लं हाउ ओल्ड हाउ मेनि टाइम्स राइट खिन्थु बेफोर मा होनो हाउजों लागायदेरफानायसो बे माच मेनि फार लं ओल्ड मेनि टाइम्स नङा जानो बेफोरखौ फ्राय सोंलुफ्राव बाहायो बेनिखायनो जों बेखौ मिथिनो थाखाय फ्राय आं लाफानाय जाबाय अके दा मोननैसो माने वेननि दंफायोमोन बेखौ आं लानाय जायासै उनाव जों सावरायबा जों बेखौ फारियै दिन्थिनानै सावरायलांगोन राइट दा दिनै जोंना मा होनो कनसेप्टआ क्लियार जाबाय जे WH फेमिलि माने मा राइट बेखौ जोङो मिन्थिना लानो हाबाय WH फेमिलि माने सिम्पल ओरैबायदि WH फेमिलि माने मा हु हाउ व्हाट वेर बेफोरनो WH फेमिलि नङा जानो जों बेबायदि फोरमायनो हागोन बा हाउ मेनि हाउ माच बेखौनो जों WH फेमिलि होनना बुंनाय जायो आरो गोबां दङ बेखौ जों जेब्ला मोनफा सावरायलांगोन अब्ला जों बेफोरखौ जों मोनलांगोन बा बुजिगोन अके बेहाय जों माने सोंलु बानायनायखौ माब्रै बेखौ बाहायनानै जों सोंलु बानायो जों बेखौ सोलोंगोन राइट सोलोंगोन ओमफ्राय जों मिथिना लागोन माब्रै सोंलुफोरखौ बानायनाय जायो दिनै आं जास्ट बेहाय मा होनो सिनायथि होबाय जे WH फेमिलि माने मा WH फेमिलिनि वर्ड्सफोरा मा इन्ट्रोगेटिभ वर्ड्सआ मा आरो कुइसन वर्ड्सआ मा राइट बे गोनो गोथो जानायाव खुनु गोनांथि गैया WH फेमिलि वर्ड्स बा WH इन्ट्रोगेटिभ वर्ड्स बा WH कुइसन वर्ड्स बेबायदिबो जों बुंनो हायो दा बर'आव बेखौ मा होनो WH नखरनि सोदोबफोर WH नखरनि सोंलु सोंनाय सोदोबफोर जों बेबायदि बाथ्राखौबो जों बुंनो हायो जों बेखौ मिथिना लाबाय आरो सोलोंनानै लानो हाबाय दिनै जों दा WH फेमिलिनि वर्ड्सफोरखौ जों सोलोंना लानो हाबाय बेफोर मा जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जुदि मोजां नांबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोना सापर्ट जुदि खालामोब्ला आंबो गोबां बेबायदिनो इंराजि रावखान्थिनि सायाव आं गोबां भिडिअ लाबोनो हागोन मोनफ्रोमबो लेसननिखौ मोनफा आं फारियै लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव आं लाबोनानै होफैनो हागोन राइट थ' आं आसा खालामो नोंथांमोना आंखौ सहाय बा मदद खालामगोन आं बेखौल' नोंथांमोनसिम खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोना जुदि सहाय जुदि मदद खालामबा आंखौ माने हेल्प खालामनाय जागोन अके हेल्प खालामनाय माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब मा जागोन माने कर्नाराव साबस्क्राइब लिरनाय थाखाय बे साबस्क्राइबाव सेरना हो आरो मा नटिफिकेसन अल नटिफिकेसनाव
सेरना ला ओमफ्राय बिनि उनाव मा जागोन गोबां जेसांखि भिडिअ आं आपल'ड खालामा नोंथांमोना मोननो हागोन आं बेखौल' खावलायगोन नोंथांमोना साबस्क्राइबल' खालाम आरो आंखौ हेल्प खालाम आरो भिडिअखौ जिमान हायो शेयार खालाम जाहाथे जोंनि बर' मिडियामनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे जेन बे भिडिअखौ नुनानै इंराजि रावखान्थिखौ सोलोंनानै लानो हायो आरो बिसोरो इयुनाव माने दस्राखौ बा गुबुनखौ हेल्प खालामनो हायो बायदि भिडिअनि गेजेरजों बा सोरबा न' सुंनि बा न' खाथिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ हेल्प खालामनानै बिसोरबो गोरों गोरा खालामनो हायो आं बेखौल' खावलायगोन नोंथांमोना हेल्प खालामनो थाखाय आं बेहायनो लाखिबाय आंनि गुसुं भिडिअखौ गोजोन्थों